हेल' लोगोफोर, दिनै 5 अक्ट'बर आरो बे 5 अक्ट'बरजों फुंबिलि समसिम जेसेबांनाखि गोनां खौरांफोर दङ एबा कारेन्ट एफेयार्सफोर दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय जथायनानै लाबोदों। दा फैदो फारि फारि फार्स्टनिफ्राय नायलांदिनि। दा बाहाय नुनो मोनगोन भारतआ गोदानै सोरखौ सुइडेन हादरनि एम्बासाडर हिसाबै सायख'खो होनदों। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों थानमाया लाल बिथांखौ सुइडेन हादरजों भारतजों सोमोन्दो लाखिनो थाखाय एम्बासाडर हिसाबै गोदानै थिसननाय जाबाय होनदों। दा सुइडेननि सोमोन्दै जायफोरा मिथिया नोंथांमोना बेखौ नायनो गोनां आरो नायनायाबो गोनांथि दंथारो। बे जाहैबाय केपिटेल स्टकहल्म आरो कारेन्सिया जाहैबाय सुइडिश क्रना आरो दासान्दि प्राइम मिनिस्टार जानानै दङ स्टेफेन लाफेन बिथाङा। दा बेखौ नोंथांमोना मिथिनो नांगोन सुइडेन हादरनि सोमोन्दै। दा एम्बासाडरनि खोथा बुंदों। दा एम्बासाडरा मोनफ्रोमबो हादरफोरजोंनो थायो। बे हिसाबै भारतआ बबे हादरजों दासान्दि सोर एम्बासाडर जानानै दङ बेखौ नोंथांमोना गासैखौबो बा बबेबा मोनसे पार्टिकुलार हादरखौ नायनो लुबैदोंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि फुरा लिस्ट नोंथांमोना मोननाय जागोन, बेयाव थानानै नायनो हानाय जागोन। नेक्स्टआव नुनो मोनगोन नाम्बार 2, इन्डियान आर्मिया गलवान भेलि एबा जम्मु काश्मीरनि गलवान भेलियाव वार मेम'रियेल लुफुंबाय होनदों आरो बेखौ सोरनि मुङै लुफैदों एबा मानि थाखाय लुफुंदों बे जाहैबाय थांनाय 15 जुनाव भारतारि आर्मि आरो चाइनिज रौनियानि गेजेराव मोगा-मोगि जानानै जायनाखि भारतारि रौनियाफोर जिउ बावलांनांदों, दा बिथांमोननि गोसोखांथियाव बेखौ बानायनाय जादों आरो बियो बैयाव थानाय मोननै दैसानि साखाथियाव बानायनाय जादों। नैबे मोननै दैसाया बिराद इम्परटेन्ट जागोन सोंनाया, बेखौसो सोंनो हागौ। बे जाहैबाय गलवान दैसा आरो सेवक दैसा, बे मोननै दैसानि साखाथियाव बेखौ बानायनाय जादों। दानिया नाम्बार 3आव दङ, बावैसो इन्डियान नेभिया भारतनि बबे नोगोरमानि मिउनिसिपाल कर्प'रेसनजों एरियेल सीडिंनि थाखाय लोगो एबा पार्टनार हिसाबै सहि होखो होनदों। दा बे जाहैबाय विशाखापत्तनम। बे विशाखापत्तनम मिउनिसिपाल कर्प'रेसनजों इन्डियान नेभिया बेखौ पार्टनारखौ जादों आरो। दा बेयाव नुनो विशाखापत्तनमनि सोमोन्दै एबा विशाखापत्तनमा बबेनि नोंथांमोना बेखौ फारि नायनानै लाबानो जाबाय। बेयो जाहैबाय अन्ध्र प्रदेशनि लार्जेस्ट सिटि। दा अन्ध्र प्रदेशनि खोथा होनदों, बाहाय चिफ मिनिस्टार हिसाबै प्रेजेन्टलि दङ वाइ.एस. जगनमोहन रेड्डी आरो गभर्नर हिसाबै दङ बिश्वभूषण हरिचन्दन। दा बिथांमोना अन्ध्र प्रदेशनि CM आरो गभर्नर हिसाबै दङ। दा उननि खौरांफोराव फारि फारि दावगालांनायनि सिगां नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, जाय नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हानाय जागोन आरो दैलि मर्निं 8टा 7 आरो नङाबा 8टा 7टानिफ्राय 8टासिमनि गेजेराव नोंथांमोना बे पस्ट नुनो मोननाय जागोन साफ्रोमबो। आरो जायफोरा सिगांनिखौ नायनो गोसो जादों, नोंथाङा गोदानै फैदोंबा बेखौ डिसक्रिपसनाव हाबनानै कारेन्ट एफेयार्सनि प्लेलिस्ट दंखायो। दा बेयाव नोंथांमोना नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय गुबुन गुबुन भिडिअफोरखौबो नोंथांमोनहा प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन। दानिया फैदो उननियाव बारलांदिनि। नाम्बार 4, बबे नेटवार्क वेबआ भारताव फिसा दारिमिनारि स्मल स्केल इन्डास्ट्रिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मेक स्मल स्ट्रं केम्पेइन खालामदों होनदों। बे जाहैबाय गुगोलआ। दा गुगोलनि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। दा बेखौ गोनांथार। बे जाहैबाय फर्मेसन जादोंमोन 1998आव। दा CEO जानानै दङ सुन्दर पिचाइ आरो CFO जानानै दङ राउत फराट बिथाङा। दानिया नायदो नाम्बार 5, फिल्म एन्ड टेलिभिजन इन्स्टिट्युट अफ इन्डियाया सोरखौ चेयारमेन हिसाबै गोदानै थिसननानै दोनखो होनदों। बे जाहैबाय शेखर कापुर, बिथाङानो प्रेसिडेन्टबो। दा फिल्म एन्ड टेलिभिजन इन्स्टिट्युटनि सोमोन्दै मिथिनांगोन। बे जाहैबाय इस्टाब्लिश 1960 जादों। डाइरेक्टर भुपेन्द्र कैथला, बेनिफ्राय लकेसन पुने आरो महाराष्ट्र, बे जायगायाव मोननैयाव दङ। बेनिफ्राय नाम्बार 6, बे जाबाय आर सिरिलेखा, बिथाङा गिबिसिन आइजो DGP हिसाबै डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस हिसाबै बबे रायजोनि बिबान मोनखो होनदों। माने आइजोफोरनिफ्राय बिथाङा गिबिसिन होनदों। बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों बबेनि केरेलानि। दा केरेलानि सोमोन्दै नोंथांमोना मिथियाखैबो जानो हागौ। बेखौ मिथिनो लुबैदोंबा नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन केपिटेल तिरुभनन्तपुरम, बेनिफ्राय CM पिनाराई भिजायान आरो गभर्नर जानानै दङ आरिफ मोहम्मद खान बिथाङा। दा बिनिफ्राय नाम्बार 7आव नोंथांमोना नुगोन बावैसो सोरखौ गोदानै लेबार सेक्रेटारि हिसाबै थिसनखो होनदों। नैबे इम्परटेन्ट जागोन। लेबार सेक्रेटारि बे जाहैबाय अपुर्ब चन्द्र, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ रिलायन्स लाइफ साइन्सेस गोदानै COVID-19 टेस्ट खालामनायनि थाखाय RT-PCR किट दिहुनदों होनदों। दा बे RT-PCR किटनि मुङा मा? बे मुङा जाहैबाय आर ग्रिन किट। बेखौ दिहुननाय जादों आरो दिहुनगिरिखौ नोंथांमोननो सिगाङावबो सोंनो हागौ उल्थायै।
RT-PCR किट आर ग्रीन किटखौ सोर दिहुनदों होननानै बावैसो COVID-19 टेस्ट खालामनायनि थाखाय बे जाहैबाय रिलायन्स लाइफ साइन्सेसआ दिहुननाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 9आव बावैसो सोरखौ वेस्ट इंडिज वमेन्स क्रिकेट टीमनि हेड कच खालामखो होनदों। दा बे हेड कच हिसाबै वेस्ट इंडिज वमेन्स क्रिकेट टीमनि थाखाय बे कार्टनी वाल्श बिथांखौ सायख'नाय जाबाय होनदों। बेनिफ्राय नाम्बार 10 हिसाबै दङ बाहाय नुनो मोनदों भारतनि बबे रायजोआ कर'ना भाइरासनि बांद्राय गाग्लोबनायनि थाखाय राजथावनियाव गावनि रायजोनि राजथावनियाव सेक्सन 144 धारा फोसावबाय होनदों, जायनि गेजेरजोंहाय बयनिख्रुइबो गोख्रोंथावसिन बियो मोनसे धारा, नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा बियो बबे रायजोआ खालामखो होनदों, बे जाहैबाय केरेला। आरो केरेला रायजोआव थांनाय 3 अक्ट'बरनिफ्राय फैगौ 31 अक्ट'बरसिम बेनि राजथावनियाव बे धाराया जाबाय थागोन होनदों। अर्थात 3 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम दान मोनसेफ्रामानो बियो सोलिगासिनो दं आरो बियो COVID-19नि थाखाय बेबायदि सेक्सन 144 धारा होनाया फार्स्ट स्टेट होनदों बियो भारतनि गेजेरावहायनो, बेखायनो बियो गोनांथार जागोन। नोंथांमोना बावैसो एग्जामाव जिरायनांगौ जानानै दङबा बेखौ फैगोन आरो बियो केरेलानि सोमोन्दै सिगाङाव गोजौआवनो खिन्थाखांखाबाय, नोंथांमोनहा सिगांनिखौ नायफिनबानो जाबाय। दा बेखिनियावनो दिनैनि कारेन्ट एफेयार्सआ जोब्बाय आरो आसा खालामो गाबोनफोर बा नेक्स्ट डेआव गोबांथार बुथुमनाय मोननो हानाय जागोन। अदेबानि कारेन्ट एफेयार्सआ बेबादिनोखा, माब्लाबा खम माब्लाबा गोबां जायो, नोंथांमोना बेखा हिसाबै माब्लाबा गोबां माब्लाबा खम नुगासिनो दंखायोबो। दा फैदो फारि फारियै नोंथांमोनहा गुबुन गुबुन भिडिअफोरखौ नायलांनो गोसो जादोंबा डिसक्रिपसनाव हाबलांबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।